गोजोन्थों रायजोफोर बयनिसिमबो दिनैहाय आं मोनसे नैबे बिबार बारियाव फैनानै दंफैलाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ खालामनानै शेयार खालामनो गोसो जादों बिनि थाखायनो आङो दिनैहाय बे जायगासिम सौफैलायबाय जायहा बिबारखौ बायनो गोसो दङ नोंथांमोना लांफैनो हागोन बिराद मोजां मोजां बिबार दङ आं कन्टेक्ट नाम्बारखौ होना होखागोन मालिकनिखौ होमबा लोगोफोर आरो गाइस भिडिअखौ नायलांदिनि ओमफ्राय फसायोबा आरो नोंसोरो लांफैनो गोसो दंबा लांफैनो हागोन दे होमबा भिडिअखौ नायलांनि नैबे साइनबोर्डखौ नायनानै लादो बे बिबार बारियानो आं देखायलांगासिनो बिबारखौ बिराद समायना नुयो दे बिबारा नैबे जायगायावनो दङ माने जायहा बिबारखौ बायनो गोसो दङ नोंथांमोना लांफैनो हागोन आरोखि बिबारखौ बायनानै बिराद मोजां मोजां बिबार दा दामफ्रासो बेसेबां फानो नोंथांमोना जायहा लांफैनो गोसो दङ नोंथांमोना मालिकजों रायज्लायनानै दाम दर थिग खालामनानै लांफैनो हागोन मानो होननानै बुङोबा जोंनि बे खाथि खालायाव थाग्रा सुबुंफोरनि थाखायथ' नुखानायानो जाहैबाय दा गामि खाथियावनो दंखायो हिसाबै गामियावनो दंखायो हिसाबै माने जोंनि बे एरियानि मानसिया गोजान जायगायाव थांनांला आरोखि गामाखालि बोसोरफ्राव बहाय गैयै समावहाय दस्रा गोजान जायगायाव थांनानै बिबारखौ बायनानै लायोमोन ओमफ्राय दाथ' खाथियावनो दं हिसाबै गोजानाव थांनांलायला बहायनो लांफैबानो मोनसै दा आंबो सिगां मिथियामोन बेहाय दं होननानै आंबो नै दाख्लैफोरसो मिथिदों बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय नोंथांमोनाबो सोरबा मिथियाखैबा बा बे बिबार बागानखौ नुफेराखैमोनबा नोंथांमोनहा नायफैनो हागोन नायनानै फसायोबा दाम दरफोरखौ रायज्लायलायनानै लांफैनो हागोन आरोखि मालिकजों रायज्लायनानै दा आङो देखायबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिराद मोजां मोजां बिबार दङ नैबेलाय आं देखायलांगासिनो दे नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय बिराद बरियाथार नैबेजों नायबावनि बिराद मोजां बिबार आं देखायलांलाबायनोसै नोंथांमोना नायनानै लादो बेजोंबो बिराद बिबार दङ गोजौआवबो आलाय दोनजोबनाय बबेनिफ्राय लाबोयोथाय मिथिलालै बिबारखौथ' ओरै गय बारियावबो गासिबो बिबारजोब गय बारियावबो दंजोबो दाथ' बोथोरा जाथ'वाखै बारा बिबार बारनायनि ओंखायनो नोंथांमोननो आं बिबार बारनायखौ देखायनो हायाखिसै उननि माबाफ्राव देखायसिगोन नै जोंना आबैया माबा खादों अमा खादों बे मालिकनिनो बिमा दा आयंना मालिकनिनो बिमायानो दा खोमायाबो बारा खोनाला आयंना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय बिबारखौ नै बहायनो नै दै मा दङ बिबार दङ नोंथांमोना नायनानै लादो आं देखायबाय जेखि जाया नैबे सिरिखौ आरो नायलांबावदिनि जोङो नुखाबाय दाना मोजां बिबार दङ नांगौबा लांफै बायनानै जोंनि डिस्ट्रिक्ट चिराङावनो अन्थाइबारि गामियाव नैबेजोंबो नायजिनि बिराद बरियाथारलै नै नुबाय दा ने नै बेफोराव आलाय दोनजोबबाय आरोखि बिबार बारथ'वाखै दै लोगोफोर देनां बिबार बारोबा एसे मोजां देखायहरबावगोन आं नोंथांमोननो जेखि जाया आंनि बे भिडिअनि आपल'डनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन दा लोगोफोर आरो गाइस भिडिअखौ आं गोलाव खालामबाय थाला बावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोन्थों।